दिनै आं मोनसे गोदान खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ लिरदों बिथां मिजिं नार्जारि, गामि दलबारि, बाक्सा। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं उल्था मोखांनि महर। हायो आंबो खारनो गोलाव लामा, हायो आंबो खारनो गोलाव लामा, नाथाय गराय बायदि नङा। दावहाखौ आंबो हायो नांनो, नाथाय दावहारुनि देलायनायजों नङा। आयना बायदि जाखांफैयो आगानफ्रोमबो आगान, खारै खारै समनि बुब्लिजों, नाथाय गरायनि लामाजों बोथेनानै दोनजानाय समनि बुब्लियाव खाबु होसोआ। दाजानाय दावहारुनि थैजों सोलेरा लायो खालि सैथोखौ, सोरबा सुयोब्ला असे दावहारुनि थुंग्रिजों होगोन फोरदानना बिखा। मानोना बुंनाय थायोब्लासो सोदोबनि बाथ्रायाबो थायो, आरो थायो नायनाय नुयोब्लासो मोगथांनि सिमाङा गैया जायो। जेब्ला हरनि सिमाङा गोमायो, जेराव जागायोब्ला जोबहैयो बिनि फारसे। गोनांथिया नैबेसो, खारियै फज'नाय बाथ्रायाव उल्था सोदोबा जोबोरैनो आंगो, बेनो फेदेरो आरो फोजोबस्राङो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।